खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन दिनै रनजित डेका नाम होननायनि सासे व्यक्तिखौ अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्टनि सासे गोख्रों दैदेनगिरि एफआईआर हैदों। मानो हैखो, मानो हैनो गोनां जाखो आं साइडआव होनानै दोनो। खारन बियो दिनै उपेन्द्रनाथ ब्रह्म बे सारनि सायाव माखासे खाबजायै राव बुंदों। खाबजायै राव माने बिखौ हेडिंआवनो एकदम ओरैबायदि लेथ्रा लिरनानै होखादों। माने बिनि जाखिनि मेन्टेलिटि बे रनजित डेका नाम होना दोनदो दे नामाव मानसिया ओरैबायदि असाइस ट्राइबेलफोरनि सायाव मोजां सिन्था खालामि मानसि आरो मोजां सानफेरा बे मानसिया मोखाङाव नायोब्ला बिनि दारि लानाय स्टाइलफोरखौ नायोब्लाना ओरैबायदि लेथ्रा बर'फोरखौथ' ओरैबायदि एकदम नंखाय बाखाय माने मा होननानै बुंगोन लेथ्रायावसो दोनखायो होनबा बेबायदि व्यक्तिखौ जोंनि जेसेबां दल संगठनफोर दं नंगौना नङा। दा हमनानै ला फरायसा आफाद दङ, फरायसा आफादफोराबो दिनै बिथांमोननि सायाव बिनि सायाव मानो एक्सनखौ लायाखै। दिनै खौरां बिजोंफ्रावहाय बा खौरां बिजों लायनो फेसबुक बायदियावहाय बेफोरबायदि लिरना होनो हादोंब्ला मानो माबे जायगायाव उन्दुनानै दं, मानो सिरि थाखो। दिनै ट्राइबेल ना स्टुडेन्ट अर्गेनाइजेसननिफ्रायबो सासे दैदेनगिरिया दिनै क'क्राझार जिल्लायावहाय एफआईआर होनाय जाबाय बिनि सायाव। थ' मानो होखो आरो जों जुदि बर'नि दैदेनगिरिफ्रा जुदि भुपेन हाजरिकाखौ जुदि इदि XYZ होनना बुङोमोनब्ला बै बर' व्यक्तिया मा जागौमोन नंगौना नङा। जों भुपेन हाजरिकाखौ दिनै अखमावनो बा आसामावनो एज ए हल आसामावनो बिनि थैनायनि जन्मनि माबा माबि लोमजानायनि बेफोरखौ एकदम फालिजोबो। जों दिनै उपेन्द्रनाथ ब्रह्मनि माबा मोनसे दिनै दिल्ली बायदियावहाय माबा मोनसे खालामदों। दिनै बिनि सायाव माबोरै हेंथायै माबोरै लेथ्रायै लिरनो हाखो। नों जुदि फरायसा आफादा जुदि आं खोथायसो बुंदों दे दिनै हमनानै ला जोंनि बर'नि फरायसा आफाद बा A.B.S.U बा ट्राइबेल स्टुडेन्ट अर्गेनाइजेसनाबो दिनैहाय माबा मोनसे जुदि भुपेन हाजरिकानि सायाव जुदि बुङोमोनबा होनबा बे व्यक्तिनि सायाव बै भुपेन हाजरिकाखौ जाय लेथ्रा बुंदों दिनै बै व्यक्तिनि सायाव बिसोरो एफआईआर गुवाहाटियाव होलाय, तिनिसुकिया होलाय, खुन बहाबा होलाय बेफोरबायदि खालामगौमोन। नाथाय दिनै जों बर'आ अनलि नै दिनै बे सासेल' होदों। दिनै फरायसा आफादाबो बेफोरनि सायाव गोख्रों मोनसे एक्सना ओरैबायदिसो जानांगौ, आयेननि राहा लामाखौ लानांगौ। मानो स्रि थादों जोंनि जेसेबां दल संगठनफोरा बा नायसनाखैबो जानो हागौ। थ' दिनैहाय आं बेखौनो दिनै नोंथांमोननो एसेब्लाबो फोरमायनो होननानै सानदों। थ' जाय व्यक्तिया दिनै बे रनजित सायाव मोनसे एफआईआर होनाय बिनि माखासे फोरमायथि जों खोनासंनानै ला। नमस्कार, खुलुमबाय। আজি মই কোকৰাঝাৰ পুলিচ থানাত অল আসাম ট্ৰাইবেল ষ্টুডেণ্ট হয় ৰঞ্জিত ডেকা বুলি এজন ব্যক্তিক এফআইআৰ দিবলৈ আহিছোঁ। এফআইআৰ দিয়া মেইন কাৰণটো হ'ল এই ৰঞ্জিত ডেকা যি আমাৰ গজালি হাই ছেকেণ্ডাৰী স্কুলৰ পাঠশালাৰ টিচাৰ হয়, তেখেতে আমাৰ জাতিৰ পিতা ইউএন ব্ৰহ্মক সন্ত্ৰাসবাদী বুলি কৈছে। এইটো বহুত দুখজনক। আমাৰ বড়ো জাতিক একদম তাচ্ছিল্য কৰা হৈছে। যি টাইমত আমাৰ ইউএন ব্ৰহ্মৰ জন্মদিনত অসমত ষ্টুডেণ্ট ডে বুলি আমি পাতোঁ, আমাৰ অসম গভৰ্ণমেণ্টে কৰিছে আৰু আমাৰ বড়ো জাতিয়ে তাক পিতা বুলি বড'ফা বুলি মাতে। আৰু এইদিনা 1 মে খালি আমাৰ ভাৰতৰ ৰাজধানী দিল্লীত আমাৰ ভাৰতৰ অমিত শ্বাহে ডাঙৰীয়াই আমাৰ ইউএন ব্ৰহ্মৰ এটা ষ্টেচু উদ্বোধন কৰিছে আৰু তেখেতৰ নামতে ইউএন ব্ৰহ্ম মাৰ্গ বুলি এটা ৰাস্তা তেখেতৰ নামতে দিছে। তেনে এজন ডাঙৰ আমাৰ বড়োৰ পিতা বুলি কয় এনে এজন মানুহ সন্ত্ৰাসবাদী কত ইমান দুৰ্ভাগ্যজনক আমাৰ জাতিৰ কাৰণে। আমাৰ বড়ো জাতিক ইমান তাচ্ছিল্য কৰিছে, আমি এইটো কেতিয়াও সহ্য কৰিব নোৱাৰোঁ। মই আশা কৰিছোঁ আমাৰ অসমৰ DIG, আমাৰ অসমৰ CM হিমন্ত বিশ্ব শৰ্মা আৰু আমাৰ কোকৰাঝাৰ SP যি ব্যক্তিয়ে ইমান বেয়াকৈ সন্ত্ৰাসবাদী কৈছে তাক ধৰিব লাগিব, পানিছমেণ্ট দিব লাগিব। SC ST এক্টৰ আণ্ডাৰত তাক
ধৰি পিনি পানিছমেণ্ট আৰু জেল দিব লাগিব নহ'লে যদি তাক পানিছমেণ্ট কৰিব নোৱাৰে ধৰিব নোৱাৰে তেখেতে আমি ভাবিবলৈ বাধ্য হ'ম যিমান আমাৰ পুলিচ বিভাগ আমাৰ CM আমাৰ বড়োৰ জাতিৰ বিৰোধী ট্ৰাইবেলৰ বিৰোধী বুলি আমি ভাবিবলৈ বাধ্য হ'ম জয় বড়ো হাৰিণী জয় জনজাতি জয়